खुलुमबाय गिबियावनो बाक्सानिफ्राय आं रमेन बर'आ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। थाखो 9 आरो 10 नि थाखाय नैबे भिडिअखौ जोङो जुनियायै लानानै फैदों। आसाम नाङैनो दा कर'नानि लकडाउन सोलिदों, जाउनाव फरायसा नोंथांमोना फरायसालियाव थांनो हायाखै आरो लेसनबो नोंसोरो फोरोंजानो मोनाखै। बे थांखिखौ नोजोर होनानैनो एबसुआ मोनसे खामानि मावनो नागिरदों। बेनो जाहैबाय जे एबसुआ बेबायदिहाय अनलाइनै भिडिअ बानायनानै इउटिउबाव बा फेसबुकाव हगारनानै थाखो 9, 10 आव फरायनाय गासैबो बर' फरायसाफोर जायफोरा दा क्लास मोनाखै बिसोरो जाहाथे नैबे भिडिअखौ नायनानै एसे एनलाबाबो रोंनानै लायो। बे थांखियैनो सेन्ट्रेल एबसु लोगोसे जिल्ला एबसुआ गासैबो बेबायदि मोनसे नाजानायनि गेजेरजों नैबे भिडिअखौ खालामनो बिथोन होनाय जादों। अब्ला थाखो 9 आरो 10 नि गासैबो फरायसाफोर नोंसोरखौ दिनैनि नैबे गिबि भिडिअ नोंसोरखौ बरायनानै लाबाय आरो नैबे गिबि भिडिअआव आं नोंसोरनो इंराजि ग्रामार फोरोंगोन आरो इंराजि ग्रामारनि जोङो नैबे आं ब्लेकबर्डआव लिरनाय बे टपिकखौ जोङो सोलोंगोन। आं मा लिरखो बेवहाय आङो टेन्स होननानै लिरदों। अब्ला फरायसाफोर नोंसोरो रेडि जादों? अब्ला फैदो जोङो जागायनोसै। अब्ला फरायसाफोरा आङो ब्लेकबर्डआव निश्चय नोंसोरो लिरनायखौ नुनो मोनबाय। बे जाबाय टेन्स। टेन्सखौ जों बर' मा होननानै बुङो? जोङो बेखौ बिदिन्था होननानै बुङो दै। बिदिन्था होननानै बुङो। बर'आव टेन्सखौ बिदिन्था होननानै बुङो। बै नैबे टेन्सनि जोङो जुदि बुंफुरलुखौ नायोब्ला बा टेन्सआ मा आसलते बे माखौ बुजायो बेखौ जुदि सुंथाबै जोङो मोन्थिनो लुगैब्ला जोङो नैबे डिफिनिसननि थ्रुयै जों मोन्थिनो हायो। टेन्सआ जाबाय मा? टेन्सआ बा बिदिन्थाया वर्बनि बा थाइजानि मा खामानि मावनाय दै। खामानि मावनायनि सम एबा माखौ फोरमायो बेयो? बोथोर सम एबा बोथोरखौ फोरमायो। बा सिम्पलै जोंनिया मा टेन्स होननानै बुङोब्ला जों बर' मा होननानै बुङो? बिदिन्था होननानै बुङो। आरो टेन्सआ मा लायनो? टेन्सआ वर्बनि खामानि मावनाय दै। नायना लानाय खामानि मावनायनि सम एबा बोथोरखौनो फोरमायो। दा फरायसाफोरा निश्चय नोंसोरो नैबे सोदोब वर्ब होननाय सोदोबखौसो मोनबोखादों। वर्बनि ओंथिया जाहैबाय जोंनिया मा होननानै बुङो जों बर'आव? जों बेखौ थाइजा होननानै बुङो दै। थाइजा होननानै बुङो। वर्ब माने थाइजा न'? जाय सोदोबा जोंनिया माबा मोनसे खामानि मावनाय बा हाबा मावनाय फोरमायो बेबायदिखौ जों मा होननानै बुङो इंराजियाव? थाइजा बा वर्ब होननानै बुङो। जेरै बिदिन्थि हिसाबै आं जुदि बुङो जानाय, ओंखाम जायो। आं जुदि जायो सोदोबखौ लिरो, जायो माने इंराजियाव जों मा होननानै बुङो? जों बेखौ इट होननानै बुङो ना? बेबायदिनो आं जुदि गेलेयो होननानै बुङो, गेलेयो होननानै बुंबा जों इंराजियाव मा होननानै बुङो? बेखौ जों प्ले होननानै बुङो। नंगौ ना? बै प्ले सोदोब बा बै इट सोदोब बेफोर मा बुजायो आसलते? माबा मोनसे जों खामानि मावनायखौ बुजायो। दा जायो होननाय लोगो लोगो नों मा खालामनाय जायो? जोङो मा खालामनायखौ बुजायो? जों माबा मोनसे खामानि मावनायखौ बुजायो। मा खामानि मावनो जोङो? जायो होनबा जेरै आं ओंखाम जायो अब्ला आङो ओंखाम जानाय खामानिखौ मावनायखौ बुजायो दै। बेबायदिनो प्ले आं गेलेयो न'? आं जेरै फुटबल गेलेयो, जोलुर गेलेयो बा जायखिजाया आङो गेलेमु गेलेयो न'? अब्ला बेबायदि बुङोब्ला मा बुंनाय जायो जोङो? जों माबा मोनसे खामानि मावनायखौ बुजायो दै। अब्ला निश्चय फरायसाफोरा बुजिखाबाय जे वर्ब माने मा? जोंनिया सिम्पलै माबा मोनसे खामानि मावनाय, हाबा मावनाय फोरमायनाय जायखिजाया इंराजि सोदोब बा बर' सोदोबानो जोंनिया मा जायो? मा होननानै जों बुङो? बेखौ वर्ब होननानै बुङो। अब्ला बुजिबाय? दानिया नाय नैबे वर्बनि खामानि जोंनियाथ' वर्बआ मा खामानि मावखायो नंगौ ना? बे खामानि मावनायनि मा होननानै बुंदों? जोंनिया सम एबा बोथोर होननानै बुंदों। दा सम आरो बोथोरा माबायदि सम? नाय जोङो समखौ जों बेबायदिहाय मोनदांनाय माबायदि हमनानै लाबाय। आं जुदि बुङो नैबे समाव आं मा खालामगासिनो दङ? आं नोंसोरखौ फोरोंगासिनो दङ। नंगौ ना? आं नैबे दा समाव बे समाव आं मा खालामदों? नोंसोरजों अनलाइन क्लास थामहिनबा आं भिडिअ बानायगासिनो दङ, आं बाथ्रा बुंगासिनो दङ। नंगौ ना? अब्ला नैबे समाव हमनानै लाबाय आं भिडिअ बानायगासिनो दङ। आङो मैयाबो भिडिअ बानायदोंमोन। अब्ला आङो मा बुंनो हायो? आं मैया
मैया बे जानानै थांखांबाय न मैया आङो भिडिअ बानायदोंमोन आरो आं मा खालामगोन गाबोनबो नोंसोरनि थाखाय मा खालामगोन आङो बेबायदिनो अनलाइनाव भिडिअ बानायगोन न आं बेबायदिनो गाबोन मोनसे मा खालामगोन आङो भिडिअ बानायगोन अब्ला नायनाय जों समखौ मा खालामगोन सम बा बोथोरखौ जोङो बेबायदि मोनथाम थाखोआव रानदों न दा आङो मा खालामदों भिडिअ खालामगासिनो दङ अब्ला नैबे समखौ बुजायदों आरो मैया माने बे जानानै थांखांबाय न आं मैया मा खालामदोंमोन भिडिअ बानायदोंमोन अब्ला बे भिडिअ बानायनाय खामानिया मैयाबो जादोंमोन नैबे समावबो जागासिनो दङ आरो मा खालामगोन होननानै बुंदों आङो गाबोनबो भिडिअ बानायगोन गाबोनबो नोंसोरखौ मा खालामगोन आं फोरोंगोन अब्ला नैबे समखौ जों गाहायै मा खालामनो हादों जे जोङो मोनथाम बेबायदि मा बाहागो खालामदों अब्ला नायनानै ला आं खनसे बुंबोदों दे टेन्सआ वर्बनि खामानि मावनायनि टेन्सआ जाबाय मा होनना बुंदों वर्बनि खामानि मावनायनि सम एबा बोथोरखौ फोरमायो अब्ला आं मोनसे नायनानै मोनसे वर्ब लानि आं मा होननानै बुंदों आं नोंसोरखौ दा फोरोंदों इंराजि फोरोंदों इंराजि ग्रामार फोरोंदों आं दा नैबे समाव आङो मा खामानि मावदों नोंसोरनो इंराजि ग्रामार फोरोंदों दै इंराजि ग्रामार फोरोंदों अब्ला नैबे समखौ फोरमायदों आरो मैयाबो आं नोंसोरखौ मोनसे मा होनो इंराजि ग्रामार फोरोंदोंमोन होननानै हमनानै ला मानो होनबा आं मैयाबो मोनसे भिडिअ बानायदोंमोन अब्ला मैया बै भिडिअ बानायनायाव आं मा खालामदोंमोन नोंसोरखौ इंराजि फोरोंदोंमोन अब्ला जोंनिया समा बेलेग न बेयो जाबाय मैयामोन नै दा आं नोंसोरखौ मा फोरोंदों इंराजिखौनो फोरोंदों एगेन आं मा होननानै बुंदों गाबोनबो नोंसोरखौ मा खालामनो हायो आङो इंराजि फोरोंनो हायो अब्ला बेखायनो जोङो मा होननानै बुङो जे समखौ जोङो बेबायदि सिम्पोलै गोरलैयै जोङो गाहायै मोनथाम बाहागो खालामनाय जादों आरो बे मोनथामबो मा होनो समनि खोन्दो बा बोथोराव जों मा खालामनो हायो जायखिजाया वर्बखौ लानानै जोङो मा खालामनो हायो टेन्स दाफुंनो हायो अब्ला फरायसाफोरा निस्सय बुजि मोनबाय खोमा माखौ टेन्स होननानै बुङो सिम्पोलै मा होनना बुङो टेन्सआ जाबाय वर्बनि खामानि मावनायनि माने सम एबा बोथोरखौनो बेयो फोरमायो दा फरायसाफोर टेन्सआ गाहायै मोनथाम दै टेन्सआ गाहायै जोंनिया मोनथाम अब्ला आं बेखौ खोमोरनोसै टेन्सआ जोंनिया गाहायै मोनथाम दै टेन्सआ गाहायै जोंना बेयो मोनथाम जोंनिया मा दोङो जोंनिया गाहायै टेन्सफोर दङ अब्ला गिबि नाम्बार वानआ मा जागोन जोंनिया बे जाबाय प्रेजेन्ट टेन्स प्रेजेन्ट टेन्स होननानै बुङो आरो बेखौ बर' मा होननानै बुङो जाफु बिदिन्था होननानै बुङो दै बिदिन्था माने टेन्स जाफु माने जाबाय प्रेजेन्ट दै प्रेजेन्ट दा नैबे बर्तमानाव जा सोलियो बेखौ जों मा होननानै बुङो प्रेजेन्ट होननानै बुङो दै बेनि उनाव नैथियाव जाबाय मा होननानै जों बुङो बेखौ पास्ट टेन्स होननानै बुङो नैथि रोखोमनि जोंनिया गाहाय मा टेन्सआ जाहैबाय जोंना पास्ट टेन्स बेखौ जों मा होननानै बुङो जाखां बिदिन्था होननानै बुङो दै जाखां बिदिन्था होननानै बुङो आरो थामथियाव मा होननानै बुङो जों बेखौ जोङो बुङो फिउचार फिउचार टेन्स होननानै बुङो दै बेखौ जों मा होननानै बुङो इयुन बिदिन्था होननानै बुङो इयुन बिदिन्था अब्ला आं खनसे बुंबोदों फरायसाफोर जे टेन्सआ जोंनिया गाहायै मोनथाम रोखोमनि थामहिनबा जोङो समखौ मोनथाम गाहाय बाहागोआव जोङो थाखो रानबाय गिबियानो जाबाय प्रेजेन्ट आं नैबे समाव नोंसोरनो मा खालामदों अनलाइनै क्लास होदों आरो आं मैयाबो मा खालामदोंमोन आङो अनलाइन क्लास होदोंमोन अब्ला मैया होननाय सोदोबाव बा मैया जिथु आं खामानि मावदोंमोन बे खामानि मावनाया मायाव गोग्लैगोन पास्ट टेन्स बेयो जानानै थांनाय मैया जादोंमोन खामानिया दिनै गैला बेबायदिखौ बुङो जोङो पास्ट टेन्स जाखां बिदिन्था आरो फिउचार आं दिनैल'थ' नोंसोरखौ अनलाइन क्लास फोरोङा गाबोनबो मा खालामगोन आङो नोंसोरखौ मा अनलाइन क्लास फोरोंगोन अब्ला बियो जाबाय गाबोन माने जागोन इयुनाव जागोनखौ बुजायदो अब्ला बेखायनो जों बुङो जे टेन्सआ जोंनिया गाहायै मोनथाम रोखोमनि बुंबाय आं खनसे प्रेजेन्ट टेन्स जाफु बिदिन्था पास्ट टेन्स जाखां बिदिन्था फिउचार टेन्स इयुन बिदिन्था दै थिग दङ दानिया फरायसाफोर जोङो टेन्सखौ गाहायै मोनथाम होननानै मोनथिबाय
दानिया जोङो बेनि उननि भिडिअ बा दिनै जों मा खालामगोन जोङो नैबे टेन्सनि मोनफ्रोमबो टेन्सखौ जोङो मोनब्रै गाहाय मोनब्रै आरो दालाय सायाव मा खालामनाय जादों बेखौ बोखावबनाय जादों नैबे प्रेजेन्ट टेन्सखौबो जोङो मोनब्रै गाहाय मोनब्रै मा दालाय सायाव जोङो मा प्रेजेन्ट टेन्सखौ बोखावनाय जादों आरो बेनि उनाव पास्ट टेन्सखौबो मोनब्रै मानो दालाय सायाव बोखावनाय जादों आरो फिउचार टेन्सखौबो जोङो मोनब्रै मा खालामनाय जादों दालाय सायाव जों बोखावनाय जादों बेखौ जोङो फारि फारिहाय सोलोंगोन थिग दङ नाथाय बेनि आगोल जोङो फरायसाफोर जों मोननैसो खोथाखौ मोनथिना लाग्रोनांगोन दै थ' बे जाहैबाय आंनि फालनिफ्राय नोंसोरनो आं गिबियावनो नैबेखौ बुंग्रोना लानो नागिरदों दय जे जों होननानै बुंबाय verb होननानै बुंबाय न' जायखौ जों थाइजा होननानै बुंबाय थाइजा बे थाइजाखौ जोङो मा टेन्स रोंनायाव जोङो मोनथिनो गोनां जायो बिखेखय नैबे थाइजानि जोंनिया मा थायो जोंनिया खायसे महरफोर थायो दे खायसे मा थायो जोंनिया थाइजानि महरफोर थायो थाइजानि महर न verbनि फर्मफोर थायो बे थाइजानि गिबि महरखौ जों मा होननानै बुङो जोङो ओरैनो नैबे verbखौ जों सुंदाबै लिरो माबायदि v होननानै लिरो दै v माने जाबाय verb थाइजा verb न स' गिबियावनो जोंनिया verb नाम्बार 1 होननानै बुङो आरो नैथियाव जोंनिया मा थायो verb नाम्बार 2 थायो आरो थामथियाव मा होननानै बुङो जों बेखौ verb नाम्बार 3 आरो ब्रैथियाव जोंनिया verb नाम्बार 4 थामहिनबा मोनसे जायखिजाया verbआ इंराजियाव जायखिजाया verbआ मा बेबायदि मोनब्रै मायाव थानो हायो महराव थानो हायो आरो बै verb नाम्बार 1 खौ जों मा होननानै बुङो जों प्रेजेन्टआव थानाय होननानै बुङो माने प्रेजेन्टआव जोङो थानाय होननानै बुङो प्रेजेन्टआव जेब्ला थागोन अब्लानिया जों मा होननानै बुङो बेखौ verb नाम्बार 1 होननानै बुङो आरो verb नाम्बारखौ होननानै बुङो जोङो मा होननानै बुङो बेखौ past participle होननानै बुङो दै जेब्ला verbआ नैथि महराव थायो बे जाबाय past participle आव थानाय होननानै बुङो आरो verbआ जुदि थामथि महराव थायो बेखौ जोङो मा होननानै बुङो सरि गोरोन्थि जाबाय मा verbनि महरा नैथियाव जोङो बेखौ पास्टआव थानाय होननानै बुङो पास्टआव जेब्ला थायो बेखौ जों पास्टआव थानाय होननानै बुङो आरो थामथि महर verbआ थामथि महराव थायोबा बेखौ जोङो होननानै बुङो past participle होननानै बुङो दै past participleआव थानाय होननानै बुङो आरो जोबथारनाय verbनि ब्रैथि महर बेखौ जोङो मा होननानै बुङो present participle होननानै बुङो दै present participle अब्ला मोननैसो बिदिन्थि होनि नोंसोरो बुजि मोनगोन जेरैबायदि दहाय होननानै बुंदों मा होननानै बुंदोंमोन आङो बुंदोंमोन जे ईद होननानै बुङोब्ला जोङो बे माबा मोनसे खामानि मावनायखौ फोरमायो बेखायनो बेयो मोनसे verb थाइजा बियो मा बुङो जों बेखौ जायो न ईद माने जायो बेनि ईदनि verb नाम्बार 2 माने बेयो थाइजानि नैथि महरा जाहैबाय जोंना एड होननानै बुङो बेखौ मा बुङो जोङो बेखौ जों जुदि बुङो जायो मा जायो ओंखाम जायो थालिर जायो न जायखिजाया जानो हायो नों बे जागोन जोंनिया जादोंमोन जायो दै जादोंमोन जाबाय अब्ला बे जाबाय नैथि महराव थायोब्ला न नैथि महराव थायोब्ला जोंनिया ईदनि नैथि महरा जोंना एड जायो एड माने जाबाय जादोंमोन बेनि उनाव बे ईदआ verb नाम्बार 3 आव थायोब्ला महराव थानो गोनां जायोब्ला बे मा लायो बेबायदिया महर लायो दै eaten होननानै बुङो बेखौ जों होननानै बुङो जाबाय होननानै बुङो आरो नैबे ईदनि जोंनिया नैबे प्रेजेन्ट पार्टिसिपलआ जाहैबाय नैबे ईद verb दाजाब मा खालामनांगौ जों बेवहाय ing दाजाबना होब्लानो जोंनिया मा जायो बे प्रेजेन्ट पार्टिसिपलआव थानाय होननानै बुङो दै इटिं माने नोंसोरथ' बुजिखायो न जाबाय दङ बर्तमान जाबाय दङ होननानै न अब्ला जायो नैबे verb नाम्बार 2 आव थायोब्ला गोसोआव लाखि जेब्लाबो verbनि जोंनि जिथु बर'नि जोबनायाव मा थायो बर'नि थाइजानि जोबनायाव दोंमोन बेबायदि सोदोब थायो दे आरो बेवहाय जोंनिया verb नाम्बार 3 आव थायोब्ला बाय थायो बाय जाबाय इटिं इयो जाबाय जागासिनो दोङो नोंसोर लिरनो हायो बिदिन्थि हिसाबै लाबावदों आङो दहाय बुंदोंमोन आं मा बुंदोंमोन जे प्ले होननानै बुंब्ला जों माबा मोनसे खामानि मावनायखौ बुजायो प्ले माने जाबाय गेलेयो बा गेलेनाय न आरो प्लेनि जे नैथि महरा जाबाय प्लेड बेयाव ईड दाजाबानो जाबाय बे जाबाय गेलेदोंमोन
बेनि उनाव मा जागोन again थामथियाव जाबाय again played बेवहाय एखे दै बे मोननैया एखे माब्लाबा एखे जायो अब्ला मा जागोन बेबो गेलेबाय जागोन बेयो आरो बे जागोन जोंनिया playing गेलेगासिनो दङ ना अब्ला थिग दङ फरायसाफोर थ' आं खनसे बुंबोदों जोंनिया नैबे verba जोंनिया बेबायदि मोनब्रै महराव थानो हायो just like जों मा होननानै बुङो जेरै जोंनिया दुर्गा देबिया मा महराव थानो हायोलाय दुर्गा देबिया जेरै पार्बती जानो हायो माब्लाबा बे कालिमानि रुप लानो हायो नंगौना आरो लोगोसे ना गुबुन महरबो लानो हायो थ' थिग बेबायदिनो जोंनिया मा verba मा खालामनो हायो जोंनिया इंराजियाव बेबायदि मोनब्रै महरखौ बेयो लानो हायो अब्ला फरायसाफोर प्लिज अन्नानै बेखौ नोंसोरो मोजां गोसोआव लाखिग्रो मानोना जों बेखौ टेन्स रोंनायाव जोंनो नैबेफोरो जोङो गोबां हेफाजाब होगोन अब्ला गिबियाव बुंबाय verbनि गिबि महरा जाबाय जों प्रेजेन्टआव थानाय होनना बुङो बेखौ verb नाम्बार सुंथाबै verb नाम्बार 1 होननानै बुङो आरो नैथिखौ जों मा बुङो पास्टआव थानाय होननानै बुङो बेखौ verb नाम्बार 2 बुङो बेखौ verb नाम्बार 3 बे जाबाय verb नाम्बार 4 होननानै बुङो दै अब्ला फरायसाफोर आं बेखौ खोमोरबाय दानिया मोनसे दंबायो मोनसे खोथाखौ मोनथिना लाबावनो नांगोन बे जाबाय auxiliary verb दै आं सुंथाबै बुंग्रोनो हादों auxiliary no auxiliary verb बेखौ बर' मा होननानै बुङो जोङो बेखौ हेफाजाब थाइजा होननानै बुङो दै हेफाजाब थाइजा आं दानि बुजि लिरबाय आङो दानि बुजि मा लिरदोंमोन आङो verb होननानै लिरदोंमोन बै जितु verbआ आसलते मा गाहाय थाइजा न गाहाय थाइजा मेन verb होननानै बुङो दा नैबेयावबोथ' verb दोङो आरो बे verbनि सायाव मा दं auxiliary नि ओंथिया जाबाय माखौबा हेफाजाब होनाय बिसोर खामानिखौ मावा नाथाय मा खालामगोन verbआ खामानि मावनायाव बिसोर मा खालामगोन हेफाजाब होगोन दै हेफाजाब होगोन बेखायनो जों होननानै बुं बर'आव हेफाजाब थाइजा जोंनिया मा हेफाजाब थाइजाया खैथा दङ मोन 24 ता दङ नाथाय बेनिनो आङो गासैखौबो होजोबा उनाव आं जेब्ला auxiliary verbनि आङो जेब्ला भिडिअ बानायगोन अब्ला नोंसोरनो आङो मोन 24 खौबो गासैखौबो मा फोरोंनानै होगोन आरो ओंथिखौबो बुजायगोन दिनै आङो अनलि मोननै मोनथामसोल' बा 10तासोल' आं मा खालामगोन बेवहाय नोंसोरनो फोरोंनो नाजागोन अब्ला गिबि नाम्बाराव होबाय आङो एम होबाय दै एम नैथियाव होबाय आङो इज थामथियाव आर बे मोनथाम जोंना auxiliary verbखौ जोंना टेन्स दाफुंनायाव नांगौ जायो आरो बे मोनथाम auxiliary verbआ मा होननानै बुंदों मा मोनसे केटेगरियावनो फैयो माने बिसोरो खौसेयावनो थायो बिसोरो मोनसे टाइपनिनो नामा auxiliary verb दै ओंखायनो आं बेबायदि कर्लि ब्रेकेट होदों बेखायनो आं बिसोरखौ मा मोनसे थाखोआवनो लाखिदों आरो बेनि उनाव आं होगोन 4 नाम्बार बेयाव मा होगोन आं बेवहाय was होगोन आरो 5 नाम्बार होगोन were न थ' बे मोननै auxiliary verbआबो जोंनिया मा एखे रोखोमनि मोनसे केटेगरियावनो थायो मोनसे हानजायावनो थायो बेखायनो मा खालामबाय बिसोर मोननैखौ आं खौसेनो लिरबाय आरो लिरबावगोन जोङो 6 आरो 7 लिरगोन मालो shall लिरगोन आङो shall आरो will लिरगोन अब्ला फरायसाफोर नैबे जोंनो auxiliary नैबे मोननै auxiliary verbखौबो जोंनो टेन्स दाफुंनायाव नांगौखायनो आं गिबियावनो नोंसोरनो बुंखाबाय इजेबा shall इजेबा shall will ओंथि मा फोरमायो गोन फोरमायो दै बे गोन फोरमायो जेरै आं जागोन आं थांगोन आं लोंगोन बेबायदिखौ बुजायो दै was were जाबाय बे past इयो न मोन आं गेलेबाय दङमोन न आं खारबाय दङमोन बेबायदियाव नैबे जोङो auxiliary verbखौ जों नांगौ जागोन दै आरो नैबेखौ जोङो प्रेजेन्टआव नांगौ जायो न जेरै आं नोंसोरखौ अनलाइन क्लास फोरोंगासिनो दङ होननानै बुंबा I am मा खालामगोन टिचिं मा नोंसोरखौ मा खालामदों टिचिं खालामदों न बेबायदि I am giving an online class to you अब्ला बेबायदिबा आङो बुंनो हायो अब्ला बेफोरखौ आङो प्रेजेन्टआव बाहायगोन आरो दंबोयो बे जाबाय 8 नाम्बार आरो 9 नाम्बार दङ मा दङ दिनै हेभ आरो मा दङ जोंनिया हेज दङ दै हेभ आरो मा दङ जोंनिया हेज दङ अब्ला बे मोननै auxiliary verbआबो जोंनिया सेम केटेगरियावनो गोग्लैयो आरो बे मोननैखौबो जोङो एखे थाखोआवनो लाखिनाय जादों दै फरायसाफोर अब्ला बे नैबे auxiliary verbखौ नोंसोरो एसे गोसोआव लाखिथ' बेनि उनाव जोङो नैबे टेन्सनि जोङो मा दालाय दासाखौ जेब्ला रोंगोन अब्लानिया जोङो मा बेफोरखौ बाहायनानै जोङो टेन्सखौ मोजाङै दाफुंगोन अब्ला फरायसाफोर जोंनिया भिडिअआ बेबायदिनो मोनसे भिडिअआवनो जोङो माने गासैबो टपिकखौ बेबायदि जोङो लाजोबनो हाया आरो बेयो जोबोद गोलावबो जालांनायनि थाखाय बे बरिं जानो हायो बेखायनो फरायसाफोर
दिनैनि नैबे मा गिबि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनो नाजाबाय नाथाय फरायसाफोरनो आङो खोथा होयो बेनि उननि भिडिअआव जोङो नैबे टेन्सनि गासैबो बाहागोफोरखौ जों मोनफानि उनाव मोनफा जों सोलोंलांगोन दे अब्ला फरायसाफोर गासैखौबो आङो साबायखर जासिनानै आं दिनैनि अनलाइन भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोनै था रैखाथियै था स्टे सेफ स्टे हome स्टे सेफ गोजोन्थों।